हेलो प्रेज द लर्ड हालेलुया बे फुंनि गोजोननाय आङो नायगिरि नोंथांमोननो हरो आरो दिनै थार जिउनि लामा बे इउट्युब चेनेलनि गेजेरजों इसोरनि गाहाम रादाब होनो मोननायनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनदों। दिनै थार जिउनि लामानि गेजेरजों सुबुं जिउमायाव गहोजानायनि राहा जोंहा गहोजानांगौ गोबां बिसयफोर दङ, बेखौ लानानै फंनैसो बुंनो सानदों। बे जाहैबाय जों संसाराव थांनानै थासान्दि मानबता जिबनाव दुखु दाहा खैफोद आजार जों बेफोरनिफ्राय गनाय नागिरो, नाथाय जों मोननो हाया आरो बिनि लामाखौ मिथिया। दिनै बे थार जिउनि लामानि गेजेरजों बेखौ मोननो हानाय आरो बिनिफ्राय गनायनि राहाखौ आङो बाइबेलाव नुसनदोङो। जहननि गाहाम लिरजानाय 8:36 सिरियाव बेबादि बुंदों, बेनिखायनो बिसा हौवाया नोंसोरखौ गहोनाय खालामोब्ला नोंसोरो गहोनाय जागोन। अनलायग्रा नायगिरि नोंथांमोन, जोंनि जिबन जात्रायाव गोबां रोखोमनि दुखुआ, जेंनाया, खैफोदा, निदाना खानानै दोननाय बादि खालामो आरो जोङो बेनिफ्राय उदां मोननो थाखाय थाखा फैसा, गियान, डक्टर, कबिराजी आरो रोखोम रोखोमनि राहा लामा नागिरो। नाथाय 2000 बोसोर सिगां बे संसाराव बेबादि अबस्था, दुखु जारलानिफ्राय गहोनो, आजारनिफ्राय गहोनो, पापनिफ्राय सोख'नो थाखाय जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव मानसि महरै जोनोम लाफैदों। आरो बे जिसु ख्रीष्टआव जोनोम जानायनि उनाव जोंनि पापफोरखौ बियो गावनि क्रुसनि सायाव लानानै जोंखौ गासै पापनिफ्रायबो उदां खालामदों आरो गासै दुखु खस्थ'निफ्रायबो उदां खालामदों। बेनिखायनो 1 जहन 5 जों बाइबेल सिरिखौ नायोब्ला नुनो मोनगोन, बेवहाय दङ संसारखौ फेजेननो हानाया जिसु ख्रीष्टनि बोलोजोंल' हायो होननानै बुंदों। जों जिसु ख्रीष्टनि बोलोजों नङाब्ला संसारखौ फेजेननो हाया। संसाराव जोंहा देरहानाय मोननो गोब्राब। बेनिखायनो 1 जहन 5:4 होनदों, मानोना इसोरजों सारिजानाय मानिया संसारखौ फेजेनो आरो संसारखौ फेजेननाया जोंनि फोथायनायानो। जिसुआ इसोरनि बिसा हौवा होननानै फोथायग्राया नङाब्ला संसारखौ सोर फेजेननो हानो? बे इसोरनि बाथ्रानि गेजेरजों नोंथाङा दुखुआव दङ नामा? ऋणफ्राव गोदोनानै दङ नामा? नोंथाङा बेबादिनो डक्टरफ्रा नायदों, अजाफोरनाव थांदों, नाथाय हामाखै नामा? नोंथाङा दासिमबो लोंनाय फेग्लुंनायफोरजों गनायखौ मोनाखै नामा? जिसु ख्रीष्टआ बहाय मोनसे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय, 1 पेटर 2:24 बाइबेल सिरियाव नायब्ला नुगोन, बिनि बुग्लिजानाय साबुकनि मानजाजों बा गारायजोंनो जोंनि रगफ्रा सोखाजाबाय। थारै बियो जेब्ला संसाराव दङमोन, लाजार मुंनि सासे व्यक्ति, बियो सानब्रै थैनाय अबस्थायाव दंमोनब्लाबो बेखौबो बियो फोथांदों। बे गोबां खानाफोरखौ नुहोदों, बोबाफोरखौ रायलायहोदों, बेंगाफोरखौ खोनाहोदों, गोबांथार सोमोनांथाव खामानिफोर मावदों आरो दिनैबो बेखौ फोथायग्राफोरनो बे एखथियारखौ होदों। बे बुंदों जाहैबाय, आं मा मावदों बेनिफ्राय आंखौ फोथायग्राफ्रा बांसिन हाबा मावनो हागोन। थारै बियो जोंनो बिस खांख्राइफोरनि सायाव गाफ्लेनो थाखाय एखथियार होदों। थारै बियो जोंनो जब्राफोरखौ दांनानै सोखानो थाखाय मार्कुसनि 16 बुंदों, जायहा बाप्तिस्मा होना फोथायनानै बाप्तिस्मा लागोन बिसोर बासायजागोन, नाथाय जायहा फोथायनाय नङा बिसोर दाय फोनांजागोन। आरो फोथायग्राफोरजों बे सिनफ्रा थांफागोन, बिसोर आंनि मुंजों भुतफोरखौ होरगोन, गोदान गोदान रावफोर रायगोन, जिबौफोरखौ दिखांगोन, बिसफोर दौजाब्लाबो मुंबा हानि जानाय नङा। आरो जायफ्रा इसोरखौ फोथायो बिसोरजों दांजानाय जब्राफ्रा गोख्रों जागोन। बे इसोरनि रादाय। आरो बेबायदिनो दिनैबो दासिमावबो इसोरनि फोथायग्रा बिश्वासिफोरनि गेजेरजों बियो सम्भब। आंनि जिबनाव 2013आव गोबां ऋणफोर जानानै आं मोनसे आनजादाव गोग्लैबाय। आंनि ऋणा गासै 9,65,000। बेखौ सुख'नांगौब्ला
फानग्लुंनानैबो थोआ। बे समाव आंबो हाफा मुवा जाबाय। नाथाय इसोरनि बायखोआ आंखौ नुहोबाय। बिनि रायजो आरो धोरोमखौ नागिरग्रो, अब्ला नोंसोरनो होदेरनाय जागोन। नंथारगौयै बे इसोरनि बायखोआ आंनि थाखाय स्थिरथा बाथ्राने। आं फोथायनायजों 2 इतिहास 7:14 होननायफोर बादि बिनियाव आंनि गासै मननि खोथाफोरखौ नम्र जानानै बेखेवबाय। आरो बेबायदि 2013नि जे ऋणफोरमोन बियो गासैबो सुफुंजाजोबखांनायनि उनाव आं दा इसोरनि लुखांनायजों गोगोमै गसंथानो हाफिनबाय। सुखुनो इसोरा आंनो गोहो होबाय, नोंथांखौबो होगोन। नोंथाङा फोथायनानै जिसुनि खाथियाव 2 इतिहास 7:14 बेबादि लिरदों। अनलायग्राफोर, बे इसोरनि बायखोआ ओरैनो नङा। बे बायखोआ जुदि ओरैनो मोनब्ला बेखौ संसारनि मिलियन क्रर मानसिफ्रा बेखौ बिश्वास खालामनाय नङामोन। बे इसोरनि बायखोआ थार, बेखाय बे संसारनि मानसिफ्रा बेखौ नाजावो। गोरों, गियानि, गुनि, बुद्धिजीबि गासै इसोरनि खाथियाव जेब्ला जों फैयो, गावखौ नम्र खालामनानै बे बाथ्रा बुंनाय दं, नोंसोर आंनि खाथि जा, अब्ला आं नोंसोरनि खाथि जागोन। नोंसोर गाबज्रि, आं अब्ला सेंगोन। बे 2 इतिहास 7:14 बाथ्राखौहाय आं एसे फरायनो गोसो जादों। बबेबादि दङ, बे समाव आंनि रायजोफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला, आंखौ नागिरब्ला आरो गावसोरनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला, आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन आरो बिसोरनि हादोरखौ जै मैमै जाहोगोन। आङो बे मन्दिराव दिथा होगोन आरो सोरबाया बेयाव फैनानै आरज खालामोब्ला आङो खोनासंगोन। देरगाथाव इसोरनि बाथ्रा। आं बेखायनो नोंथांखौ गहोजानो इसोरनि खाथियाव फैजानो हास्थायदों। नोंथाङा जुदि दासिमावबो फेग्रा मुवाफोरखौ गारनो गोसो, नाथाय ड्राग्स, जौ बायदि बायदि नोंथांनि दिनै जिबना बरबादनि लामायाव दङब्ला, 2 इतिहास 7:14 बादि इसोरनियाव नोंथाङा प्रार्थना खालामनो नांगोन। नोंथांनि मेगननि मोदैखौ इसोरनो होनो नांगोन। अब्ला बे इसोरा नोंथांनि गहोजायै अबस्थाखौ गहोनो थाखाय दाबो प्रस्तुत। नोंथाङा दिनैसिम मोदाय दावदायनि खाथियाव थांनानै आग्रो मोनाखै नामा? अजा मोन्थोर गोरोंफोरनि खाथियाव नोंथाङा आश्रय नागिरदों नामा? नाथाय आं बुंनो हास्थायदों, इसोरनि बायखोनि दगेरि, नोंथाङा जिसुनि खाथियाव फै। इसोरनि खाथियाव बे गुनफ्रा थावरिनो हानाय नङा। नोंथांखौ इसोरा सासे उदां जानाय बेक्ति खालामगोन। इसोरनि बायखोआ रमनि 8:35 होनदों, आंनि अननायनिफ्राय नोंसोरखौ सोर सेनो हागोन? थारै इसोरनि अननायनिफ्राय, इसोरानो जोंखौ दाखादोंब्ला बे इसोरनि अननायनिफ्राय जोंखौ सेनो थाखाय रावनिबो खमथाया देरहानो हानाय बोलोखौ मोना। बे इसोरा जे मोनफ्रोमबो बायखोआव थोन थोन जबान लादों, बे जबानफ्रा दिनै जों मोनदांनाय जबान, नोंथांखौ गहोनो थाखाय। गोबां इसोरनि बिसाफोरनि सोखाजानायनि थाखाय टेस्टिमनिफोर दङ, नाथाय जोंखौ फोथायनाय फारसे लांग्रोनो नागिरदों। फोथायनायनि गेजेरजोंनो जोङो गहोनायखौ मोननो हायो, खाजानाय अबस्थानिफ्राय उदांस्रि मोननो हायो। दिनैसिम नोंथाङा बेबादि अबस्थाजों बिसाफ्रा नोंखौ दुखु होदों नामा? सोरबा बिफाफ्रा नोंखौ फिसाफोरखौ दुखु होदों नामा? दिनैसिम न'खरफ्राव असान्ति संसार नामा? बिसि फिसायजों गोरोबलायनो हायै परिबेसाव दङ नामा? नोंथाङा दासिम गोबां रां खामायदों, नाथाय बेफोरखौ आवथायनो बा आखिनानै लानो बोलो मोनाखै नामा? नोंथांनि साननायफ्रा दिनैसिम गावखौ सुइसाइड जानायाव थांनो नागिरनाय नामा? नोंथांनि हाथायाव, खुगायाव बा देहाफ्राव, सोलेरफ्राव रोखोम रोखोमनि सोखाजायै बेमारफोर दङ नामा? बेनो खाजानाय। इसोरनि बाथ्राया दिनै बेखौनो बुंदों। रमनि 8:36 आं जागायजेननायनिफ्राय बुंनाय बादि, इसोरनि बिसा हौवा जिसुआ जुदि उदां खालामोब्ला नोंथाङा बेनिफ्राय उदां खालामनो हायो। नोंथाङा गावखौ नम्र खालामनो नांगोन। नोंथाङा गावखौ इसोरनो गथायनो नांगोन। नोंथांनि मा दं बेखौ इसोरनो खोन्थानो नांगोन। नोंथाङा जुदि
इसोरनो खोन्थाबायब्ला इसोरा थारै खोनासंग्रा बे गोथां इसोर जोंनि बे जिसु ख्रिस्ट'आ जिबित' इसोर बेनियाव गनायनि राहाया जेब्लायबो दङ। बेनिखायनो आंनि बे इसोरनि गाहाम बाथ्राजों दिनै बेखौनो बुंनो हास्थायदों, नायगिरि नोंथांमोन, दुखु खस्थ' आनजाद बे जों बोखारनो हानाय गोहोजों हाया, रां रुफाजों हाया। नायगिरि नोंथांमोन, थार जिउनि लामानि गेजेरजों नोंथाङा जुदि गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबायब्ला, बुजिबायब्ला, फै इसोरनि खाथियाव जोङो दद्र नम्र जानानै जोंहा मा अबस्थायाव दङ बेखौ जोङो इसोरनि खोन्थानि। थारै इसोरा नोंथांनो थार लामानि गेजेरजों जिउनि गहोजानायखौ होगोन। नोंथाङा उदां मोनगोन आरो नोंथाङा मालाखि बाइबेलनि बिजाबाव बुंनाय बादि जे फुंगोलै सानाव मोसौ बिसाफ्रा बिमाजों थांफायोब्ला बियो बाज्ल'खाङो, बेबादि नोंथाङा उदां जानानै बाज्ल'खांगोन। इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों आं दिनै बेखौनो बुंबाय, इसोरा नोंथां साफ्रोमखौबो बोर होथों। इसोरनि बोरजों नोंथाङा जेब्लायबो लुखांजाथोंसै, गोजोनथोंसै, हामबायसै।